नै लोगोफोर जोंना लागायदों गाजा मास्टारा थाइजौ हानाया हिनजाव मोनाखै गोसथोनायबो गैया सेस खालामबाय खायगासिम कच्चा मोजां मोजां बुंनांगौब्रा आच्छा मोजाङानो सेंग्रायालाय ससियेल मिडिया प्लेटफर्मनिफ्राय सोरबा सिख्लाफोर नुदोंबा नंगौ सोरबाफोर फसायोबा माबायाव डिसक्रिपसनाव कन्टेक्ट नाम्बारखौ होना दोनगोन आं कल खालामनो हागोन नै बिथाङा बेनो मोखां सिब्रावनो मोखांखौ सुवाखै मोखां सुहायाखै सुबालाय साफा नुयो नुनायालाय एक्टरावबो हास्लाबा होनदों नामा बडियाबो दंसाबो एसे लकेल जिम खालामो थाङाखैना र' मिस्टार ग्लबेलसो जागोन र' आंबो साननैसो जानाय नायनि लागायनोसै आयौ खोथा बाथ्राफोराथ' मोजां गैखाया बे थाइसेखौनो जाजोबनानै नङा थाइसेखौ दाइसे हानांगौमोन संख्रि लाबोनांगोन नै लोगोफोर जानाय नायनोसै गोथावना थावा माथो बोरैबा बोरैबासोलाय माबा माबिसो दैरोम मोनलायदों नामा ओंखाम जानो हानांला आं हाजोमाब्रायसो माथो खालामनो बिदि हाखाना दोननायखौलाय आरो थोद गोदैनो बेनो मोनगौमोन ना बे दोनबा बिदि लेरहोना मोननायखौ जानांगौ जायो आया बे राखानाया दोनबा आराम मोनोब्रा हा एफा जायो दाहाय जागोन संख्रि लाबोगोन बानलु लाबोगोन थुरखि गयखौ सुनानै जाजोबनो हागोन नोंसोरखौ दा दाहाय जागोन दा खिथुखौ होनालालै गारदो साइज जादों रुखिनानैसो मोनजानांगौ